बाक्सा जिल्लानि बागानपारा जफादं माइनाव फोथाराव गं 300निबो बांसिन नखरनो हानि पाट्टा रानदों बिटिआर सरकारा। बाक्सा जिल्लानि बागानपारा जफादं माइनाव फोथाराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बिटिआरनि लेन्ड एन्ड रेभिनिउ आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो बिटिसि हायुङारि गावखुंथायनि बुंथिगिरि कातिराम बर'नि जथायै नुजाथिनायाव जुग जुग रायजो जाबोनाय सा 300निबो बांसिन नखर आरो थागिबि सुबुंफोरनो हानि पाट्टा राननानै होयो। बागानपारा जफादं ओनसोलनि रायजो राजाफ्रा हानि जेंनाखौ लानानै गोबाव सम भुगिनांनानै दंमोन। बिपिएफ एबा गुबुन राजखान्थि दोलोआ थांनाय गोबाव सम सोरखार सालायदोंब्लाबो बिटिआर ओनसोलनि हानि जेंनाखौ फोजोबनो हायाखैमोन। बिथांमोना राजखान्थि खालामनायनि मुङाव राजखान्थिखौल' खालामनानै ओरैनो समफोरखौ बारहोहरदों आरो खामानि मावनो हायाखैमोन। नाथाय प्रमद बर'आ बिटिआरनि गाहाय खुंगिरि महरै बिबान लानाय समनिफ्रायनो बिटिआर ओनसोलनि हानि थासारि आरो जेंनाफोरखौ फारियै फोजोबनो नाजादों। थांनाय 4 बोसोरनि गेजेरावनो 3 लाखनिबो बांसिन नखरफोरनो हानि पाट्टा आरो 70,000 हानि बायनाय आरो फाननाय खामानिखौ मावफुंजाबाय होनना फोरमायथियो बुंथिगिरि कातिराम बर'आ। बागानपारा जफादं ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरानो दिनै हानि पाट्टाखौ मोननो हानानै खुसिजों रंजादों आरो बिटिआर सरकारखौ साबायखर बावदों। हाग्रामा महिलारिया थांनाय 17 बोसोराव हानि खामानिखौ मावगोन होननानै बुंदोंमोन, नाथाय रायजो राजाफोरखौ थगायनानै दोनबोदों आरो जेबो रोखोमनि हानि खामानिखौ मावनानै होआखिसै एबा हानि पाट्टाखौ होनो हायाखिसै रायजो राजाफ्रा बुंथियो। जोंनि बिटिआरनि मोनसे गोलावथार जेंनामोन आरो बिटिआर ओनसोलाव जेरैबायदिहाय जेंना जोंनि 25 नं बागानपारा समस्तिनि सिङाव थानाय जोंनि जे बागानपारा सार्केल, बे बागानपारा सार्केल अफिसनि सिङाव थानाय माखासे ओनसोलफोरा बेबायदि जेंनाजों बेसेबांबा बोसोर आगोलनिफ्राय जोङो मोगा मोगि जाबोनांगौ जादोंमोन आरो बेवहाय मोनसे नङा मोननै नङा गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि गुबुन गुबुन सरकार बेवहाय बाबेनलांबाय। नाथाय थांनाय जिखिनि बाबेनलांनाय सम, बे बाबेनलांनाय समाव नैबे बागानपारा सार्केल अफिसनि सिङाव थानाय माखासे मानि ओनसोल जाय माने एनसि ओनसोल, जेराव माने फरेस्ट एरिया, बेफोराव माने जोंनि थागिबि रायजो राजाफोरा हानि जि मोन्थाय, बे हानि मोन्थायनिफ्राय माने मा होननानै बुंदों मोनसे डिप्राइभ जानानै थानांदोंमोन आरो बे डिप्राइभ जानायनि जिखिनि मोनसे थासारि, बे थासारिखौ जोङो बिटिआर बाखिया बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा गासैबो मोनथिजोबगोन। नाथाय 2020 मायथाइयाव जेब्ला प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि चिफ जायो, बिटिआरनि चिफ जानायनि उनाव लेन्डनि सायाव बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारि थागिबि रायजो राजाफोरनो बोरैहाय माने हानि पाट्टा, हानि जिखिनि माने मा होननानै बुंदों फोरमान बिलाइ, बे हानि फोरमान बिलाइ बा हानि पाट्टाखौ बोरैहाय माने होनो हागोन, बेनि सायाव माने होनो थाखाय सिद्धान्त लादोंमोन आरो सिद्धान्त लानायनि उनावनो दिनै प्राय माने 4 बोसोर 8 माह प्रमद बर' बिथांनि सरकारा बाबेनलांबाय। सरकार बे माने समा माने बाबेनलांबाय आरो बेखिनि समाव जोङो नुनो मोनदों नैबे दिनै राननो गोनां जिखिनि माने मा होननानै बुंदों हानि फोरमान बिलाइ, बे फोरमान बिलाइनि बाहेरै दाखालिसिम प्राय माने 3 लाख नैबे बिटिआर ओनसोलाव थानाय नखरफोरनो गुबुन गुबुन ओनसोलाव गुबुन गुबुन रावारि गासैनोबो बेवहाय हानि पाट्टाखौ होनाय जादों। प्राय 70,000 हा बायनाय आरो फाननाय जादों आरो दिनैबो जोङो नैबे जुग बोसोर माने उदांस्रिनि सिगांनिफ्राय उदांस्रिनि उनसिम दिनै प्राय माने 80 बोसोर आगान होदों, 79 बोसोराव आगान होदों आरो बेखिनि समाव जोङो नुनो मोनदों जे बेवहाय नैबे जफादं ओनसोला माने हानि मोन्थाय मोननो हायाखैमोन, हानि पाट्टा मोननो हायाखैमोन, हानि फोरमान बिलाइ मोननो हायाखैमोन। नाथाय दिनै 2025 मायथाइनि 14 आगस्ट, बे 14 आगस्टआव नैबे जफादं ओनसोलाव थानाय बागानपारा माने सार्केल अफिसनि सिङाव थानाय नैबे ओनसोलाव माने प्राय माने 300ता नखरा 300ता परियाला बेवहाय माने हानि पाट्टाखौ मोननो हादों, हानि फोरमान बिलाइखौ मोननो हादों। बेयो जोंनि थाखाय बेयो बेसेबांबा गोजोनथाव रादाब आरो
बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जोबोद रंजानाय नुदों मानोना गोबांथार जेंनाजों बिथांमोना मोगा-मोगि जाबोबाय थानांदोंमोन नाथाय नैबे गोबांथार जेंनाजों जेरैबायदि मोगा-मोगि जाबोबाय थानो गोनां जानाय जिखिनि जेंनाफोर जिखिनि थासारिफोर दिनै बियो जोब्बाय आरो फैबाय थानाय समाव जों गुबुन मोनसे मोनसे माइलस्टन बे माने गुबुन मोनसे माने जौगानाय हाबाफारिजों जों आवगायलांनो हासिगोन होननानै जों नैबे जफा ओनसोलनि रायजो राजाफोरखौबो माने जौगालांनो हासिगोन बेबायदि मोनसे थासारिखौ जोङो नुनो मोनो।